Hi guys, welcome back to my channel. ओमफ्राय दायो जोङो दंफैयो आब'मोननावहाय बिबाय दर्सननि आलासि जानो फैदों। बेखौनो नोंथांमोननो देखायलांनोसै, नायलांबाय थादों। नै आबैमोनहा बेयावहाय आदाजों गाखोबाय आरोना। बिसोर आबैमोनहा साब्रै ना साबा बिसोर बिसिबां दंमोन आरोना। ओमफ्रायो आनैमोन जोंना बिमामोनहा बेयाव अट'आव फिरफिलियाव माखासे गाखोबाय। ओमफ्राय आमाइमोन बाबामोनहा इयाव आमाइ सासेजों गाखोबाय आरोना। बिसोरबो बुरजायानोखा, बिराद बुरजा जालांदों जोङो। हाय बल' दावरावथार फैदो मबाइल खेबबासो थायो बियो। हाय होनदो तेजु, हाय बल' हाय होनदो लाजिदों। आयौ गरमथार। नै तेजु नै ओरै हाय होनदो दे। आयौ थाङा तेजु थाङा। बासो ओंखारजोब्बाय माथो हनै। गुमै बेयो जोंनि गुमै। थांगासिनो नै सालथिन न'आव। मा होनोमोनलाय बिआइ दर्सन। बिबाय दर्सन होनो। ओमफ्राय जों थांगासिनो ओरैजाय अंगिला। तेजु हरैजाय तेजु दं। तेजा हाय होन। तेजा हाय। मोनफैबाय। हाय। मेंहांलांसो मेंजोब्बाय खामानि मावनानै। ब्लग खालामखादोंना? बाबा आरो बेहा बामदों। दे फैदो। बोरो माखासेफोरालाय? आथिं सुनो होलायनांगौ ना। फंबाय। बोरो ओमफ्राय न' बिथांमोना राजामोन। ओके हाय बल' हाय होनदो दे। ओइ जाम्बि हाय होनदो। ओरैनो हरलाय हाय होनदो। ओरैनो हर। बिलाय सासे गगा मोननायावनो गैला, लोंगासिनो गगा मोनखानायखा। जानोबो जायो। औ। भिडिअ खालामनो। लगार जादों। दा खुलुमनांगोन। खुलुमगासिनो। खुलुमफानो मोजां मोनथारो बियो। बे उनावहाय सिगाङाव बिथांमोना गाफैजेनाखैमोन बेहाय, दा बेनिफ्रायनो दिनै गाफैजेनबाय। बेनिफ्रायनो उनावहाय बे थांलाय फैलाय आलासि जालायनाय माबाया फोरबोआ जाबाय थालांगोन आरो। दा नंखायनो गिबियावनो जों दिनै होनाय जागोन आरो बिनि सेकेन्डआव एक्सुवेलि जाथि बंस' बिमानि बिबथैफोरखौ हारिनो गोलांनाय जागोन। आं सिनायथि होनाया एक नाम्बाराव जाबाय जोंहा बे आनैनि बिफा बिजेन ब्रह्म,
다시 탕판하고 내네. 다시 나가 다시 오려. 나가 다시 나고 가네. 나가 다시 나고. 다시 아동나고 가나고. 다시 나가자. hả? Đi đi lại được. Ơi, pakai apa? Hidup lo kan ini sih? Mana di? Di sini aku masih mulai. Masih mulai. Dengar kau? Pindah dulu deh. Okey, jadi deh. Jadi. 사춘자요. 사춘자요. Pesi pura jakan nih. 아유, 집으로 잡아야 이코나. Ame lai. 아메 잡아. Ame bitu kakasnya. 나 잡아. 안 배고 자네 하면 너 그다 그래 자당. Jana. 잡아야 고 잡아. Masa ke kai kita kah? kita kata. Đây là bibu pura. Saktam. Abarasmi. Abogori. Abogori. Dah kali price sama misi mana? Munbray. Pas ke jazibda. Nuna sepas ke jana. Nuhalai. Nuha. Abolok mi. Munche. Maya muna. Tang nesai. Nuo thằng chơi nuo. ओमफ्राय जों बयखौबो फारि फारि खुलुमनानै ओंखारबोबाय जोंनिया जाखिनि थांदोंमोन बिसोर गासिबो
ओमफ्राय बेयावनो आंना मबाइलाबो अफ जानानै होबाय भिडिअ लाजोबनो मोनासै थेंक इउ फर वाचिं गाइस बाय बाय